ओरैबायदि सायदुं गोसाना दंफां सायख्लुमावसो उन्दुनानै दङ आं नै मानो होनना बुङोब्ला अनसु डेलि ब्लग बाजै थोस मालाय औलै बाजै गयाखौनो गायनो बादों आं ओरैबायदि सायदुं गोसाखाय दंफाङावसो उन्दुगासिनो दं आं नै बेलाय नै जोंनिया माबाबो दं नै बिजामाबो दं नै ओमफ्राय आइया माथोलाय एम्फौ सुमुसो खोलैथारदों नामालै हा ओमफ्राय बाजै ओंखाम जाखांबाय नामा अनसु डेलि ब्लग बाजै भिडिअ होबाय थारा दासो कल खालामा रायज्लायहरथिदों बाजैया भिडिअ होबाय था ओमफ्राय रनजित बर' हेल' ब्र' मोजां ब्र' माने सायदुं गोसाखाय दंफां सायख्लुमावसो उन्दुनानै दंलै आं नै दंफांखौसो दिन्थिबाय आङो ओरैबायदि गय गायनांगौमोन गायनायालाय ओमफ्राय बादों नै सायदुं गोसाथारलै गय फिसा फिसा गायनांगौ दं नै बेबायदि नै बेखौ गोज्जां गय गायजोबनांगौ आंनिया देनां फिसालानोहाय एसे होलांनो हायो खोमा माखासेयाथ' थाइबाय हनै फांनै फांथामा दा बेखौ गायजोबनांगौनो ओरैहाय दंबावो आंने गय गायनांगौआ नैबेजोंहाय मैयाहाय गायबाय आं माखासे ओमफ्राय नै ओरैबो एवनानै दं आरोना ओरैबो गायबावनांगौ नै बेजोंहाय नैबे हाग्रा थख'सेखौ एवदों आङो बेखौबो गायनांगौ दं नै ओरैजों ओमफ्राय नैबेथ' कारेन्ट लाइन जाहैबाय ओमफ्राय जोंनि बे टावार आरो गिदिरनो नै ओमफ्राय नै बानानै उन्दुग्लांबायसो जोंनि बे आं गय जावखुनायखौ रोगाना होग्रा आरो एस मेदामा नै ओमफ्राय मेंदों जाहैदों बेबो दाउ बिमा बिदै दैनाय दं बेखौसो हास्रोनो होनगासिनो दं साल्ला बिदैया दैला दैला आवलुरिसो दाउआबो साल्ला गरोङा बिदैया जाजोब्बाय गैला नामा बिदैया दैनै दंबावो है रुहैदो थां खाख्लु बिजौजों आं जाया दावदैजों नै कमेन्टखौ दा फरायगोन दे लोगोफोर हरबाय था गासिनखौबो फरायजोबगोन आङो दसेनि उनावहाय ओरैबायदि सायदुं गोसाखालै आलथियाखा मावनोनो बाखायो हाल्ला फान्थाव फानग्राखौबो नोगोर रागा जोंदों आं मानो होनना बुङोब्ला मोनसे जादा नैबेबायदि थायो आरो गिदिर गिदिर थायो बल बायदि बे देरगोन इयो बुहुद गिदिर ओमफ्राय मोनसे जादा मा जानो थिनथि आरो ओमफ्राय नै मोनसे जादा हनै बेबायदि गुफुर गुफुर ओमफ्राय मोनसे जादा र'दे आं दिन्थिनि ओरैबायदि बखा बखा फानखादों आंखौ थगायनानै हासाब मासे जोस्रोदनो लुबैखायो आं मोनसे जादना नै बेबायदि मोसौ गं आरो साल्ला 12 मासिया होननानै थगायनानै फानबाय आंनोहाय ओरैबायदि आरोखि रागा जोंथावथाव साला ओमफ्राय दख'ना लामस्रावदों आरो हिनजावफ्रा माखासे दख'नाफोरखौ बेबायदि आरो ओमफ्राय नै गया बैयावहाय जावख'नांगौ दंमोन आं दिन्थिनि दे लोगोफोर नै ओरैजों बेखौ गय गायजोबबावनांगौ आङो नै गायगासिनो दं फिसा फिसा फिसानो नै बैखौ मैया गायबाय आङो ओरै गायजोबबावनांगौ नै गय गायनांगौ बहुद दङलै लोगोफोर नै गय फुलिया नै बेयावनिखौ जावख'नांगौ दङ बहुद गोबां जावख'बावनांगौ दं नै ओमफ्राय माखासेया नै बेयावनिखौ जावख'बाय आं मैया दा बेनो आरो ओमफ्राय कमेन्ट नायनोसै दे आं लोगोफोर होबाय था कमेन्टआखौ दंफां सायख्लुमाव थांफिननोसैलाय सायदुं गोसाथारलै अयथासार बिदियाव खामानिखौ मावनो बालायलाङो माथो हौर लावगि बायाखै खामानि मावनो थैसोनो दसे इयाव उन्दुनायसै आंबो नै ओमफ्राय दंफां गोजौआव हरनोसै आरोना नोंसोरबो नायफाबाय थादो लाबो दहायनिया दे ओमफ्राय कमेन्ट होबाय थादो र' दे आं कमेन्ट नायनोसै दानहरबाय होनखाबाय मेथाइ मोजां मोजांफोरखौ दाननोब्रा गोदोनिखौसो दाननो खोनासङो आङो दे र' दे लोगोफोर दे लरगाटनिखौ थाङाहाय एसे मेथाइबो खोनासंनो लुबैलै सायदुं गोसालाबो बायो आं सान्दुं गोसायाव कमेन्ट नायनोसै दे लोगोफोरबो दाउला उन्दुखांहां बोरैसो उन्दु जाबाय वा कमेन्ट नायनोसै लोगोफोर दाना गासिखौबो फरायनोसै आं मोगथां ब्रह्म गुड मरनिं आदा थेंक इउ ब्रादार ओमफ्राय मिथिंगा खुंगुर ब्लक हेल' आदै माब्रै दं मोजां फंबाय मोजां
ओमफ्राय मोगथां ब्रह्म खबर सबर बोरै दं आदा जोंना ओंख्रिया गैया जाथ'वाखै दाहायसो बानायगोन ओमफ्राय मा जाखोदों दिपुल अफिसियेल हेल' आदा मा खालामदों दं ओरैनो अनसु बाजै ब्लग जाथ'वाखै भिडिअ'हाय ओमफ्राय एस.बि. प्रडाक्ट सान्दुं गोसाथारलै औरा ब्र' गय गायनो नागिरदोंमोन आं बानानै गैयालै गायाखिसै ओमफ्राय फरायगोन दे पुर्निमा नार्जारि मा ओंख्रि जानानै मा जाखो उन्दुखो हो आदा जोङो जाथ'वाखै सिस्टार माने ओंख्रियाखौनो संथ'वाखै दाबो दा एसे संगोन आरोना जन बसुमतारी अखायानो गैया नामा देग्लाय आदा फ्रम गसाइगाव जानोथोलै ब्रादार खोथिया फोनाय बिसोन फोनायावसो बिदि खालामथोंसै ओमफ्राय रैसुमै ब्रह्म बा मालाय बाजैया औ उन्दुदों ओमफ्राय जन बसुमतारी आदामोना माइ गायोना गाया जोंना गायालै ब्रादार माइयाखौ देग्लाय देग्लाय ओमफ्राय गायखाया गायखाया जोंना ओइ नार्जारि ब्रादार ओइ ब्र' मा खबर दं ओरैनो ब्रादार सान्दुं गोसाखाय दा कमेन्ट होग्राफ्रा होबाय थादो ला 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 दे होबाय थादो लोगोफोर जुवेल बसुमतारी हाय नोलै ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों दालाय आदा जुवेल ओइ आदा जुवेल माथो भिडिअ'खौनो लाबोथारला नोंलाय मोसाग्लांनो जोमै नावसोम बिरबायनाय दाउफोरजों आदाना इसोरनो मिथियो दैथुन बसुमतारी मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया जाथ'वाखैलै ब्रादार ओंखामाखौनो ओमफ्राय जोंनिथिं अखासो हादों माइनाव बसुमतारी नोंसिनिथिं अखासो हादों ने ओमफ्राय बबेथिंजाय जाखो ब्रादार ना सिस्टार जाखो ओमफ्राय नार्जारि ब्रादार अह ब्र' नोंसिना खैला मैलाना गामिया औ खैला मैलालै ब्रादार खैलाबो गैया मैलाबो गैयानो गरम नामा गरमानो रायज्लायजायालै अयथासार खालामाथियावसो दैयाव दुगैनो नागिरगासिनो दं आं गुसुनो ना खान्दा लाबोनोसै एसे मा घन्टानि बन्द' जालाबायोब्रा गानफ्रालाय खेंद'लाय लङा आं बहायथो थुब्र'यो आखाइफ्रालाय है आं दा हियंसो मावहरनायलै दलद थानायफ्राखौ बेटारि गैया होनखाबाय बेटारि गैयाब्लाबो कारेन्ट दंना नार्जारि ब्लक गरम औलै अयथासार गरम ओमफ्राय पुर्ना नार्जारि मा गामि चिरां डिस्ट्रिक्टलै जोंनिया चिरां गोजा खैला मैला PA स्टेसन मा खालामदों ब्र' दंलै ओरैनो सान्दुं गोसाखाय नै ओरैनो दंफां गोजौनि सायख्लुमावसो दं आं ओमफ्राय नार्जारि ब्रादार एसार गयारिनि हिन्जावा आलासि जानो लिंहराखै नामा गैयालै लिंहराखै बेवाइ रिजिखाया ओमफ्राय जुवेल बेंगालराव गोजोन गासैबो आदसा दे बेंगालरावनो थाबाय था दे आदा SK हाय सिमियन नार्जारि औलै हाय ब्रादार ओमफ्राय सोरां ब्रह्म मानोथो दानफिनखो दे कमेन्ट खालामफिन दे ओमफ्राय भुटानाव थाहैथ'नोसै खोमालै आदा औलै औ
भुटानावनो थोदो ब्र एसे फानि मा होनोमोनलाय थाथ'फानियाव थांनोसैथो बे बेरायलाबायनोहाय लद्रायनि साहा बाइकजों थांनानै आराम फैनोसै ओमफ्राय सोरां ब्रह्मआ उन्दुदों नामा ब्र औलै दंफां सायख्लुमावसो उन्दुदों ओरैबायदि दसे सायदुं गोसा नालाय ओमफ्राय नार्जारि ब्रादार दे खेबसे बाजैखौ देखायलाय है दहाय देखायखांखाबायरा होनब्लाबो देखायनोसै नै उन्दुदोंसोलै दु दु होनदोंनो केमेराफ्राबो मा जानुखो इलाय माबा खामानि मावदोंलै ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय आखाइफ्रा फुला फुलि गोजानै गय रोगाहोदों आङो गय गायलाबायनोहाय सायदुं गोसाखाय जाथ'नाय नङालै बिदियावहाय एथ' गोसा मोनजालागि दा मोनजालै दाहायसो मावनोसै आं सान हाबबासो बेलासि अखाफोर दानस्रांखा नांगौला लाइट लानानैलाबो गायनायलै आं सायदुं गोसाफ्राव सोलाबाखैलै सायदुं गोसानि ओंखामखौ गायनाय रा सायदुंआव खामला खासिना एथ' गोसा सायदुं मावब्लाबो मोनजाया मावाब्लाबो मोनजाखा घन्टा हर गैले बन्द' जाबाय देखें नागिरनोसैलाय आं दामहोनांलै बेटारि गैया कमेन्ट होबाय थादो लोगोफोर आदा आंखौ मा होनो केरालानिफ्रायसो नायदों अ थेंक इउ ब्रादार केरेलानिफ्राय नायनो थाखाय आं आदामोननि भिडिअखौ जोबोद नायनो मोजां मोनो दे नायबाय था ब्रादार दे नोंसिनि रायजो राजानि अननायावनोलै ब्रादार गुमा फाग्लाया मा हरखो आङो ओमफ्राय केरेलायाव मा रोखोम दालाय खबर सबर गरमफ्रा थान्दाफ्रा मा रोखोम मोजां दा ब्रादार ओमफ्राय नार्जारि थेंक इउलै ब्र औ थेंक इउ केमेरायाबो ब्लार फैलाय मालाय फैबाय थादोंलै नै गायजोबथारनांगौ आंना नै बालायलाङो सायदुं गोसाबाथाय गायनोनो ला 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 रा ला ला दंफां गोजौआवसो दोनहैनोसै नामा आंलाय अयथासार सायदुंखा फाग्लासो नार्जारि ब्रादार मालाबा आमगुरि सकआव लोगो हमहैनांगौ ब्र माबाफोर अगुरियाव थांनाय जाब्ला अके ओमफ्राय ब्रादार नोंसिनि अबावथो न'आ नार्जारि ब्रादार लेसागाव आसा बिदिब्लालाय आं बिजनियाव थांबाय थाखायोना मालाबा लोगो मोनगोन ब्रादार दे जा रागा जोंखायलै दामबायथाय गोसो आंनि गैया फिनिसथ' दे केरेलायाव बर्थमान जोबोद गरम आदा थानोलाय जोबोद मोजां ओंखारगोनथ'
फान्थावालाय जाबगें ल' थाइथियो नै मा होनला फाग्लासो जाजाया थावा मोनफुलाबायबायसो नै अनसुमा दैमारि हेल' एसके आदा औलै ब्रादार है साइदुं गोसाखाय ओरैनो उन्दुलाबायनासो दंलै नै मेदामाबो गय माबादोंमोन आरोना बायो माथो साइदुं गोसाला गय जावख'नानै गायनांगौमोन अयथासार साइदुंनि थाखायनो बानानै दं उन्दुलाय सिखारलाय बुलायगारनानै जिरायबायो दा आयालै गानद'आखै जोंनि न'आवहाय बिदि दंफां दं आरो फांसे ओरैबायदि सायख्लुमल'खा नै नै आं माने बे दंफां गोजौआवहाय मोनसे ट्रि हाउस बानायनो नागिरदों आरोना गोजौआवहाय बै गोजौआवहाय मोनसे बानायगोन आङो साइदुं गोसाबा गाखोनानै उन्दुहैग्रा आरो गाबोनफोर बानायगोन आङो गाबोनथ' नङा समबाराव बानायगोन आरो ओरैबायदि बानायखागोन दिंखिया फ्राय खालामदोलै माला टमेट' एवदो आं खानायाव टमेट'आ मोनफ्रुजोबनानै दं टमेट' फिसा फिसाया खाथिनिफ्राय बुस्थुखौ खाना जगार खालामाखै होनबा संना होगोन आं सानदों गोसा आइयो बिदिसो ओंखाम जानो हायो नाथुर मोनखांनानै फिसा दंना गैया आरो गरमबावसो गेस नाथुर फिसा गैबावासो आइयो गेस फैजोबबावसो फाग्ला फाग्लाल' मिनिखायोलै हौवाफ्राथ' आराम थानो हायो गरमब्लाबो नंखागौरा बुजिया नोङो हौवाफ्रा गरमब्लाबो आराम थानो हायो हिनजावफ्रासो खस्थ' जायो नंखागौरा संनाय खावनाय खस्थ' जायोलै बाहागि ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों दालाय भिडिअफोर होबाय थालै खबर सबर मोजां दा इखौ सिनायाखै नोङो दाहाय खोन्थाथायसै आं ब्र नोंखौ सिनायाखैनोलै दा खोन्थानायसै आं एस पि प्रडाक्ट ब्र दा खिन्थागोन आं नार्जारि ब्रदार मा ओंख्रि संखो ब्र बाजैयालाय गैयालै संथ'वाखै ओमफ्राय जन बसुमतारी नोंनि आसाम हालामाव बर्थमान गरमफ्रा माबायदि आदा जोंनि आसाम हालामावथ' आरो मा होनबावनाय अयथासार गरम आरो रायलायजाया गरमानो फाग्लासो आबै खिया फुगार होनबाय थाफै नोंबो फाग्लानो माल पियेंगे अहो माल पियेंगे होननायल' नुयो खालि स्टेटासखौहाय ओमफ्राय लोगोफोर लाइफआवथ' ओरैनो टाइम पासल' जास्ट ओरैनो फैदों आरोना दसे थानानै दोनफिननोसै आङो मथा मथि 1 मिनिटसोल' थानोसै आङो ओमफ्राय दोनफिननोसै लोगोफोर माने दानसे थानानैहाय आं टमेट' फिसा खालाबायनानै फ्राय एवलाबायनोसैलै नाथुर गोरानजों दा मैथा बाथोन मा बाथोन एवलाबायना जानांसिगोन दिनैथ' आरो दखानावबो थाङाखिसै आङो मैगं लायनोबो ना लायनोबो ओमफ्राय बेखायनो जाला जालि जानांसिगोन दिनै ओमफ्राय जानानै जा हायो गय एसे गायनोसै ओमफ्राय दा बेलासियाव बेरायहैनोसै दखानाव होमब्ला जाथ'बायनोदां लोगोफोर दे बाय बाय थ'सै दे दाहाय फैफिनगोन आं मोनायावहाय 8थायाव फैगोन दे 8थायाव जायफ्रा लाइभआवहाय लोगो जानो गोसो जयेन जानो गोसो दा 8थायाव फैगोन आङो दे थेंक इउ सै अल आंनि लाइभआव दसेखिनि फैनायनि थाखाय